खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गिबियावनो आङो नोंथांमोननोहाय बाक्सायाव जानाय मोनसे घटनाखौहाय नोंथांमोननो दिन्थिनोसै। सासे इउपिपिएल नि सोद्रोमाया बिपिएफ आव हाबनायखौ लानानै गोबांथार ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनदों। नाथाय बे सोद्रोमाया जायनि मुङा जेनेन दैमारि होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों, मोनसे जिंगाबिल बिसिडिसि नि प्राइमारि इउपिपिएल नि सासे सोद्रोमामोन होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। दा बे सोद्रोमाया बे सुबुङा मानो बिपिएफ आव हाबदों बिनि फिननायखौ नोंथांमोना गिबियावनो खोनासंनानै लाग्रो मा बुंदों। जोङो बेबायदि स्कुलनि थाखाय इटाखौनो हरासै जे बे बोरै जानो हागौ? आंनि थाखायबा मावाखै। बिथांनि उन्दुनाय न' उसुंदायावनो जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ प्रमद बर' बिथांमोना एलपि स्कुलाव बाउन्डारि होबाय। 17 बोसोराव जेबो गैयामोन। बेनि न' उसुंदायाव फाख्रि दंफां दङमोन। बेखौ दानख्लायनानै दिनै बिनिनो निजतनि बायदि बेरा जानानै दङ जोंनि बिटिआरनि अनुष्ठाना। गावसोरनियावल' बा गावसोरनि उदैखौल' सुफुंबा जागोन नामा? बेथ' जाया। दिनै बिथाङा बिखौ मा नुदों बियो दिनै बेखौनो आं दिनै सोंखारिदों। लोगोसे आरो बिथाङा जेबो मावनायखौ नुवाखै होननानै बिथाङा बुंदों। जेबो मावाखैबा गावहा मानो बेबायदि प्रथम जेब्ला स्किम फायनायाव बियो मानो लोगो लानानै बे खामानिखौ मावनायमोन? बे 5 नम्बर माजुलि ब्रह्म मन्दिरनि जिथु लामा बिथाङा मावदोंमोन। बिथाङा बेयावबो निजेखौनो सिनाखि दिनै रायजो राजा फैबा नुगोन बे लामाखौ बिथाङा बेयावबो फट'ला मावदों। दिनै बेयाव जुथुमनायनि थांखियानो जाबाय मैया 2 तारिखनि बेलासे समाव जों मोनसे निउसाव जों बेबायदि भाइरेल जों नुनो मोनदों। जोंनि बे एलाबारि पिसिडिसिनिफ्राय सानै जायफोरा बिपिएफ आव थांनानै बिथांमोना बेबायदि जोंनि बिटिआरनि जिथु सरकार इउपिपिएल बेखौ बिथांमोना थांनानै सोंखारिदों। दिनै जों बे सोंखारिनायाव दिनै बिथांमोनखौ जों आकबार जों दिनैनि सानाव जों सोंखारिनो जों दिनै जोंनि एलाबारि प्राइमारिनिफ्राय जों दिनै बेयाव जोंनि मावथि हान्जा जों जथुमनानै दिनै जों बेखौनो सावरायदों। बिथांमोना बै समाव नंगौमोन जोंनि इउपिपिएल आव बिथांमोना बेबायदि कर्मसारि दङमोन। नाथाय बिथांमोना एक्टिभ कर्मसारि नङामोन। जों बिथांमोनखौ अब्लाबो जों पार्टी हिसाबै जों बिथांमोनखौ नाजावनानै जों पार्टीयाव दोनदोंमोन। दिनै जों खोनादों बिथांमोना जिथु निउसाव बुंदों मैया प्रेसिडेन्ट होननानै जायजन बिथाङा बुंना लादों। बिथांनि नामा जाबाय जेनेन दैमारि आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ बिनि खाथियाव थांनानै 2000 इटा बिदों होननानै बिथाङा जिखौ बुंदों बिथाङा बे समाव गैया। निस्सय बेयाव जों थांदों। स्कुलनि थाखाय जों इटानि बाथ्रा जों सावरायदों। सारा बेयाव जोंखौ नेनो होदों। सारा जोंनो मोनसे स्कप होदों बे स्कुलनि थाखाय जाहाथे बे कन्टेकियाखौ बिथाङा सिन्था खालामालासिनो जोंनो सिरो जिबननि सोलोंथाइ बिखयखाय बिल्डिं हरनो थाखाय बिथाङा नंगौ इउपिपिएल नि पार्टीनि जायफ्रा सोद्रोमा बिथांमोना फोरमायबाय जेनेन दैमारिया 2000 इटा मोनैनि थाखायसो बिपिएफ आव हाबदों। जाहोना जाहैबाय गावसिनि स्कुलखौहाय बानायनो थाखाय बियो सरकारनिफ्राय 2000 इटा दाबिदोंमोन। नाथाय इउपिपिएल आ एसे सम नेथ'नो थिननायावहाय बियो हमथानो हायाखै। रागा जोंनानै मोननैनि थाखाय बिपिएफ पार्टीयाव हाबदों। जानो हागौ थांखिया दस्रामोन। माबा मोनसे बे 2000 इटाखौ दाबिनानैहाय बियो माबा मोनसे मावगौमोन खोमा। नाथाय बियो नेथ'नो हायाखिसै। नेथ'नो थिनदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। नाथाय बे जेनेन दैमारिया नेथ'नो हायाखिसै। दा बिपिएफ पार्टीयावहाय बियो मानो हाबखो? बिपिएफ पार्टीयाव हाबनाया इउपिपिएल नि खहा नङा। मानो होनब्ला जायफ्रा बिपिएफ पार्टीयाव सिगांनिफ्रायनो दंखायोमोन बिसोरबायदि सुबुङा इउपिपिएल आवहाय ओरैनो हाबफानानैहाय रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल नि चिफ प्रमद बर' सारखौहाय बदनाम खालामनो थाखायहाय हाबफायो। दा बिथांमोना जुदि गावनि पार्सनेलि माबा मोनसे दाबिनायखौ मोनाब्लानो गावनि फुराना सरकारावहाय खारबोफिननायखौ जोङो नुगासिनो दङ। मोनफ्रोमबो समिस्थियावहाय
साफ्रोमबो जायफ्रा इउपिपिएल पार्टीनि सोद्रोमाफ्रा बिपिएफ पार्टीयाव हाबदों बिसोर गासैबो बेबायदिनो गाव गावनि माबा मोनसे बिनायाव हास्थायनायखौ मोनाब्ला अब्लानो बिसोरो इउपिपिएल सरकारखौ नागारो मानोना सिगांनिफ्रायनो बिपिएफखा बेनिखायनो बिपिएफआवनो फैफिनो दा बिपिएफनि मेन थांखियानो जाहैबाय गाव गावबागाव गोसो बायदि मावनानै लानो हानाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बयनिबो थाखाय सुबिदा होयो गाव गावनि पार्सनेलि धोन सम्पति बुथुमनो थाखाय सुबिदा होयो रायजो राजाया जेरैखिया जालाङा जाय डेभलपआ डेभलप जाय गैयिया गैयि गोरिबा गोरिबैनो थाथों धोनिया धोनि जालांबाय थाथों हाग्रामा महिलारिनि साननाया बिसोर दा जोंनो नांगौ जाहैबाय रायजो राजानि मोजां हाबा मावग्रा सरकार जाय सरकारा रायजोनि थाखाय डेभलपखौहाय सानग्रा जाय सरकारा गोरिब गुन्द्राखौहाय मदद खालामग्रा बिसोरबायदि सरकारखौसो जोंनो नांगौ दा मोनफ्रोमबो स्टेटआवनो बेबायदि सरकारखौसो सापर्ट खालामो दा जोंनि हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोरावहाय आरामसे रायजो सालायनोहाय खाबु मोनबाय नाथाय बिथाङा नांगौ बायदि बर' रायजो राजानि थाखाय मावनानै होनो हायैनि थाखायनो 2020 मायथाइयावहाय बिथाङा जेननानै थांबाय दा बे सरकारखौनो आरोबाव गोबांथार सुबुङा हास्थायगासिनो दं जाहाथे गावबागावनि धोन सम्पतिखौहाय आरजिनानै लानो हायो जेसेबांनाखि सरकारनिफ्राय रायजोनि थाखाय मावनो गोनां हाबाफारि फैयो बेफोरखौहाय थगायनानैहाय गावबागावनि उदैयाव सोनो हायो बेफोरखौ थांखि लानानैनो बै इउपिपिएल सोद्रोमा जायफ्रा बिपिएफआव हाबदों बिसोरो इउपिपिएलखौ नागारदों रायजोफोर मानोना इउपिपिएलआ बिदि सुबिदा होआ बेबायदि चान्स खालामा इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ माब्लाबाबो सासे मेम्बार्सखौ सासे एमसिएलएखौ सासे एमएलएखौहाय बेफोरबायदि रायजोनि फैनाय माखासे खामानिफोरखौहाय बिसोरो सिखोमानानैहाय गाव गावनि उदैयाव सोआखै जेसेबांनाखि रायजोनि थाखाय हाबा मावनो फैदों बेखौहाय बिथांमोना मावनानै होदों दा बेफोरखौ नुनानैहाय बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनाय सुबुंफ्रा सुबिदा मोनैनि थाखायनो बिपिएफआवहाय खारफिनदों मानोना जोङो अपोजिशन पार्टिखौबो नांगौ नङाब्ला रुलिं गभर्नमेन्टआ एसे दुरबल जायो दा अपोजिशन पार्टी थानायनि थाखायसो रुलिं गभर्नमेन्टआबो स्ट्रिक्ट खालामनो हायो दिनै आं बेखौ बुंनो सानदों रायजोफोर नोंथांमोनासो मा सानो आंनि मथेब्ला खाम्फा बरगयारिखौहाय इउपिपिएल सरकारा माब्लाबाबो सुबिदा होनो नाङा आरो बेखौ बजबनो नाङा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारा जेरैबायदि खाम्फा बरगयारिखौहाय इउपिपिएलआव हाबगोन होनदों बेखौहाय माब्लाबाबो सुबिदा होनो नाङा हाबनो नाजाब्लाबो हाबनो होनो नाङा बेयो अपोजिशनावनो थाबाय थाथों नांबाय थाथों बेसेबां हायो नांलांबाय थाथों आरो जायफ्रा बिपिएफनि दैदेनगिरिफोर मेम्बार्सफोर एमसिएलए एमएलए बिथांमोनखौबो सुबिदा होनो नाङा आंनि मेन थांखिया बेनो रायजोफोर नङाब्ला बे 17 बोसोरावहाय बिपिएफआ जेरैबायदि सालायबोदोंमोन इउपिपिएलनि रायजो सालायनायावबो बेबायदिनो हेंथा खालामनानै बिसोरो थेर बेथेर खालामनानै होगोन स' रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअआ सोरनिबा गोसोखौहाय दुखु होबाय जानो हागौ बेनिखायनो आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला स' रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ सोरनिबा गोसोखौहाय दुखु होबाय जानो हागौ बेनिखायनो आंखौहाय गावनिनो बर' फिसा होननानैहाय निमाहा होब्लानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि